Gidip büyük şehrin. बेदर नांगौ बेदर हा? Hello everyone, welcome back to the channel. This is Daimu video creator. लोगोफोर, आं दा लाइमोन बिनानावनि गोथार जुलि, दिनै हाबा दाननाय, दिनै हरसिगोन नालाय लाइमोन बिनानावखौ हाबायाव दंफैयो आङो। नैथिं नै आनैमोन, बिनानावमोन, आब'मोन फटक लागासिनो दं। नैथिं आमाइमोन। नै, सिख्लाफ्रा समायना समायनाथार। सोरनोबा नांगौबा बुंहरखाद' कमेन्टआव। हिनजाव गोदाननि फंबाय। आंनि साबा जादोंलै। हा, नोंनिसो? कैसा लगा मेरा मजाक? नैबे हिनजाव गोदाननि बिमा आरो आनैया। जाबाय। बिथिं बिनानावफोर, अ बिब'। दे, जागोन दे। दे, बैराथिफ्रा नै साफा साफाथार। सिख्लाफ्रा सोर नांगौ बुंखा, सेंग्राफोर। जादोंसोना संदोंसो नोंसोरलाय? उवाल देनो रोंमारदोंना नोंसोरो? देनजारलै। संगासिनो इथिं नै। हा ओ। जाबाय रेडि। खै कुइन्टेल संखो आदै? 2 घन्टा संबाय। 2 कुइन्टेल ना? 2 कुइन्टेल ओंखाम। नै इथिं नै अमा, अमा गैयाबानो जाया बर'नि हाबाया। अमा बेदर लाब्रा लाब्रा हायगासिनो आमाया। नै लाब्रायाव मा मा होदों? लाब्रा आलु। कबि, ओमफ्राय बानलु, संख्रि। बानलु, संख्रि, हालदै, मस्ला। हालदै, मस्ला ना। दे रानदो। इथिं आरो अमा एवगासिनो दंबावो, अमा थावख्रि। देसि। देसि अमा। ना गैया नामा? आसार दनै এটা दुटा। बिलाहि। रानद' रानद', माथो गोमोजोबखो नोंसोरलाय? हा, मानो? जेव जेवथार। ए, मोनफैथ'वाखैना दै? नै। अ औ दे, दसे धोरज' हमबावदो। औ, बुंनाय लोगो लोगो ने। दे औ, नै मोनफैथ'वाखै आदैमोना। दौरि पार्टि ना? दे। दौरि। आर'ज पार्टि। सानैजों बिसिगि नामा नोंसोरो? ओंखायनो एक्सट्रा जिरायखादोंना? नोगोद जाखायो, मिथिबायना? दा बेदर थिगानो। बेदर हरनायखौबो भिडिअ खालाम। औ, बेदर मोनफैयाखै नामा? जों आदा सोरबा सोरां बुस्थु दोनखा मोजांखे इउटुबाव आरो जानला मोनला नुनांगौ। हा? हाबानि जानो नागिरदों। अ थांनो नोंसोरलाय? अ थांनो? आं मा जागोनथाय? हा? आं बारा बारा फैदो। आं भिडिअ खेबग्रासो। बेलाय नैथिं नै खालि दङ। लाइन मोनसे मोनसेल' हो। मानो? खामनायमोन नामा? ए, बैराथिफ्रा जाफैजेनबाय आरो इसोरो ने मादैमोना? ओ दे दे, दै रानगासिनो। दै रानदों ना? माबा एसे माबा खालामदों आरो सोर मा राननांगौ, मा मानांगौ, बेखौ माबादों आरो। दे, एसे मिलायना होदो। ओ, जागोन दे। ओंखाम आं दाहायसो रानगोन। आलासिनोसो राननांगौलाय। मोनजों जाग्रोसै आं दायो। र' जाखांनानै हा होलांदो। औ, रानग्राया नै मादैमोन। आगोमा बिब'नि हाबायाव ना? बुरजाय दाना लाजिबायसो नाङाबा लाजिनाय। आं जाग्रोसै। दे दे, जादो बिदि हमबाय। लानांगौ लानांगौ। ना ओरै लांजोबनांगौनो। सिख्लाफ्रा सिख्लाफोरबाय। जाखांब्रा, बोरै जादों खोन्थादोब्रा नोङो दायो। बरिया। बरिया। टेस्टि। टेस्टि। हाबानि ओंखामा टेस्टि जाखायो, रायजो राजा बुरजा संनाय नालाय। नों मा रानदों? आङो दालि। माबोथो माथो रानाखैनो? 10 टाका बथल। नों दै सानदों नामा? नों मा रानदों ओमफ्राय? दैमु खोन्थाय दा। बेदर नांबावगौ बेदर। मोननै मोनथाम मोनबा। दरनै दरथाम बुंब्रा। दरनै दरथाम बुं। हा? दे जानाय जानानै देखायलाय। बासिलायना होनांगौ आरो नोंसोरनो ने। हिनजाव गोदान हौवा गोदाननो जोंना हिनजाव गोदाना गाबदों नामालै बेलाय? गाबनाङालै। जादों आरोना एसे दायो। गाव गावाथ' हाबा जानो रोंखालानोसै। माला जागोन होनबा? मा बेदर नांबावगौ? माथो मैया नों सेरेब लोंदोंनो? हिनजाव गोदाननि बिब' देरसिन। दे मा रानदों नोंलाय आब'? आङो जेबो रानाखै, आलासिफोर लेंबोदों ओंखाम जानायाव। दे बेदर नांगौ बेदर देलाय देलाय जालाय बेदरखौ जालाय बेदरखौ जालाय। फैनायाव बेसेबां नोगोर खस्थ' मोनदों बेयो 15था ट्रेन सोलायबोनांदोंनो। माथो आंसो मोनदों खस्थ'। ओंखाम जानायखौनो लाजियो नामा सोरबा? दे जाद'। हा? ओंखाम उखैबाय नै इयो। गोथाव जादों मादै? बोरो सासेयालाय? ए बिथिंसो। मारै जादों? मोजाङानो। टेस्टफोरा बरिया ना? दे ओंखाम दा लागोन दे। मोजां बर्थमान दे जाना हो। नै इथिं आबैमोना जागासिनो। आबैमोनखौ लानांगौ देनां नायनांगौना देनां नायनांगौना ने। गोथाव जादोंना जायाखै आबै? गोथाव जादों ने? दे दे जादो। फारि फारि ना? बरिया रानगासिनो नै आदा दङ। मोसानो हिनजाव गोदानखौ दाबो हरा नेनो बाबाय। थेनथ'गासिनो आङो। मोसाहैद' दया। ओइ मा मोसाया नोंसोरो सेंग्राफ्रा? मोसाद'। अ बागि बानना होलाय बानना होलाय। माबायदि मोनदों गोसोखौहाय ना? बिराद मोजां मोनदों मानसिया गाज्रि। नोंबो हाबा जानो लुगैबाय नामा? होख्रावनानै। नोंबो हाबा जानो लुगैबाय नामा होनदां? हिनजाव गोदाना माबायदि मोनदोंथाय? मोजां मोनदों। मोजां मोनदों। गारलांनो बादों। औ माबायदि मोनदों? हाबा जानानै फिलिंसखौ माबायदि मोनदों? हेपि हेपि मोनदों। हेपि हेपि मोनदों ना? दे मा 有人。